हेलौ हेलौ खोनादोंना? हेलौ हेलौ औ खोनादोंना? औ खोनादों दे। जे नोंसोरनि मानसिया माला गोमानाय आरो माला थांनाय नोंनि हिनजावा आरो माबोरै जानाय? माने 6 थारिखआवहाय बे मासनिनो 6 थारिख फेब्रुवारि बेनिफ्राय फुङावथ' ओइदिनखालि मंगलबार आरो फुङाव आंहा क'क्राझाराव माबा खामानि दंमोन बे खामानियाव आंहा थांबाय फुङावनो थांदों 7:30सो समावनो थांदों आङो क'क्राझाराव थांग्रोबाय बेनिफ्राय आंनिफ्राय बाबुआबो फिसालायाबो स्कुलाव थांबाय न'आवथ' रावबो गैला बेनिफ्राय देलायनानै 10था 10:30 बायदिसोआव ओंखारलांदों जाहैबाय बे ओंखारलांनायनिफ्राय फैफिनासै न' खाथिनि मानसिया नुदों बे देलायनानै थांनायखौहाय बेनिफ्राय बे देलायनानै थांनायनिफ्रायनो फैफिनाखै जानायाथ' जेबो जायाखै बेनिफ्राय बिनि आखायाव मबाइलबो गैया ओरैनो खगाजों मारैबा कन्टेक्ट दंलायो ना मालायो आं बेखौ मिथिला बे मानसिया मैगंबो फानथेब बायोना सराइबिल हाथायाव बेनिफ्राय बेफोराव मारैबाफोर चेनेल दंलायलायो ना मायो सिङावहाय खिन्थु मबाइलजों बिदिनो रं नाम्बार बा माबा मोनसे जोंनि नुनायाव ओमफ्राय नोंथांमोननि सन्देहआव माबाफोर दं नामा सोरजोंबाफोर थांनाय बा सोरबाफोर लांनायनि? आंनि सन्देहआ बेनो हारसिङैथ' लेखा रोङाना बेनिफ्राय लेखा रोङा हिसाबै गोजान लामायावथ' थांनोबो रोंनाय नङा बियो बेनिफ्राय सोरबा लांग्रा नङाब्ला सोर हारसिङैथ' थांनो रोंनाय नङा बियो भाषाबो रोङा बेनिफ्राय लेखाबो रोङा बहुत गोजानाव थांनो रोंनो बियो बे हिसाबै आंनि साननायाव सोरबा सासे लांदों जानांगौ आरो दा नोंथांनि सन्देह'आ बे खाथिनि ना गोजाननि होननानै नोंथाङा सन्देह खालामो? आंथ' दा सोरखौ होननानै सोरखौ सन्देह खालामनो बेबा सिङाव सोरजोंमोन ओरैनोथ' दङ बहाय सानैसो बिदिनो बे बाहेरा माबा दान्दा खालामग्रा सानैसो मानसि दङ सराइबिलाव दा बिसोरबोथ' न'आवनो दंबाय थायो आं बिसोरखौबो तलास खालामबाय थाखोमाबाय आं सिं सिं बेनिफ्राय बिसोरबोथ' न'आव दङ। नों दा मा खावलायनो सानो जोंनि बर' समाज रायजो राजाफोरनिसिम? नोंनि हिनजावखौ बहाबाफोर नुयोब्ला नों दा मा खावलायहरनो सानो जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोरनिसिम? बे हिनजावखौबा जोङो नांफिनगौ बियो जेरैखिजाबाबो आंनि न'आव फैफिननांगौ आरो जों बेखौ गोसो बायदियै जोङो मोजाङै नाजावना लाफिनगोन बेनिफ्राय बे जेरैखिजाबाबो फैफिननांगौ न'सिम खारन फिसाफोरबो दङ बेनिफ्राय आंबो बेखौ खावलायहरनाया बेनो जेरैखिजाबाबो बे न'सिम बबावबाफोर बर' हारिनि मानसिफ्रा गावनिनो जाथि आंगो जाथि होननानै जाहाथे न'सिम सफैफिनो आरो सोरबाफोर नुबायोब्ला हमनानै आंनो बे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरो बेखौनो आं खावलायो आरो बर'नि होननानै। हिनजावनि नामा पुर्निमा बसुमतारी। नोंसिनि फुल एड्रेसा? हा? एड्रेसा नोंसिना जायगाया फुल एड्रेस? एड्रेसाथ' राजेन्द्रपुर पस्टआ सराइबिल बेनिफ्राय साब डिभिसन गसाइगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार। आरो नों दा माबा बुंबावनो सानो बे भिडिअनि गेजेरजों? माबाया आङो जेरैखिजाबो बे बिमाखौ आंनो नांफिनगौ आरो बेनो जोबथा आङो जेखि भुलाव माबा साननानै मा दुखु नांनानै थांदों होनबाबो बिमाया बुजिनानै साननानै फिसाफोरखौ अननानै फिसाफ्राबो गाबबाय थायो जोबोद खस्थ' मोनबाय बे हिसाबैनो आंनो आंनि हिनजावखौ आं जेरैखिजाबाबो नांफिनगौ सफैफिननांगौ होननानै आं बेखौनो खावलायबावो आरो हिनजावखौ जेनेबा फैफिनजानो लुबैयो आरो नोङो जे हिनजावा गोरोन्थि मावबाय बेफोरखौ निमाहा होगोन आरो ना? आं निमाहा होजोबगोन बियो। जेनेबा जि गोरोन्थि जाया नङा जाबाय बेफोरखौ जेनेबा गोसोआव लायालासिनो
आरो फैफिननानै गावनि गथ' गथायजों अराय सम संसार जाजानायखौ लुबैयो आरो गुबुनजों संसार जानायखौ गोरलै बाथ्रा दा साननायखौ आं बेखौबो खावलायनो सानो गुबुननि गेजेराव दा गोजाव आरो बेफोरबायदि संसार साननैसोनिल' होननाबो बुंनो हायो गावनि गिबि हौवाजोंनो संसार जानाया अराय समनि थाखाय गोजोन आरो बेजोंनो अराय सम गावनि जिउ जोबजासिम अरायसम गोजोनै संसारखौ जालांनो हागोन गुबुनजों संसार जानाया माब्लाबाबो गोरलै बाथ्रा जाया आरो मोजां होननानै सोरबाफोर लांगोन नाथाय माब्लाबाबो लाइफनि थाखाय मोजांखौ नोंखौ जाहोनाय नङा बेनिखायनो गिबि हौवाया जाबायदि अनो बेजोंनो अरायसम फैनानै संसारखौ जाफैगोन बेखिनिसैना दा